हेलो खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअआव फिन खनसेबाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थालायबाय। फान्थाव बाथोनजों गोथाव जानोसै दिनै। ओंखाम मोनबाथाय बाथोन मोनबाथाय जानोसै। ओंख्रिया मोनखांबाय जोंहा। दिनैनिया पनिर आलु टमेट' मोनखांबाय। र' खामा लाइ भाजा संनायखौ देखायबाय थायासै आरोना ओंखाम जानबाय आरो फान्थाव बाथोन खालामनोसै जानोसै ओमफ्राय बानलु खाहैनांसिगोन फान्थावआव होनो बानलुआ थाइबेसे खानांगोन थाइसे थाइनै थाइबेसे नांगोनथाय थाइथाम गोरा जायाखै बावबो थाइब्रै होनोसै चल सावनोसै थाइब्रैखौ थाव फोननानै सावदों आरोना ओइ ओंखामा खनबेसे जाखो बावलायलांबाय दे जासिगोन ना गोसोम बाबो नायदो गोदान टेस्ट जागोन बे गोसोमखौ गारजोबसै गोजां गायाखै नोंखौ गोजां गायाखै गोथाव जागोन ना गिरा जोब्बाय लिरनानै लाबाय सामब्राम गोजा एसे होनोसै बानलु दुन्दिया सामब्राम गुफुर दुन्दिया बेवबा गोरलैना गोरलैयालै टेस्ट खालामनायसै संख्रि नांदों नाङाखै आं खालाया नाथाय आङो खालि दुन्दियाल' हर संख्रि नाङाखैथ' संख्रि नाङाखै फान्थावआ बेबायदिनो खाना संख्रि नाङा माथ' जाबाय आंना फान्थाव बाथोना सावनायावनो थाव गोथां होखानायखाय दा होआसै संखांबाय नै लखबना लादों ओंख्रिया फान्थाव बाथोन लाइ भाजा पनिर आलु टमेट' दिनै निरामिस गोथाव जानाय जाहैयो दा सयाबिन जायो बियो फनिसो दा